दिनैनि बे समाव अनामिका नार्जारी बिथांनि गोथार जोनोम सानजों लोगोसे हान्थु लोरोफै लोरोफै जे सम बियो 3 मिलियन बारबाय दा बे समाव आङो गोथार जोनोम सानजों लोगोसे हान्थु लोरोफैनि 2 मिलियननि केक हानायजों लोगोसे दा जोंहा बहाय जयै बार्थडे केक हानाय जाबाय समनि थाखायबो भिउस माने 3 मिलियन थांनायनि थाखायबो केक हानाय जाबाय दा बे समाव आङो बिथां हान्थु लोरोफैनि सिंगार हायेन ब्रह्म बिथांखौहाय बे मेथाइखौनो रोजाबनो थाखाय आङो गुरैयै खावलायनाय जाबाय आरो सारियाव थानाय एक्ट्रिसफोरखौबो बयखौबो मोसाफानो थाखाय आङो गुरैयै खावलायखाबावबाय एक्टरखौबो दे बयखौबो रेडि 1 2 3 4 हान्थु लोरोफै लोरोफै सोमावनानै हाब्रै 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 हान्थु लोरोफै लोरोफै सोमावनानै आइबो गैया आंबो गैया हाब्रै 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 आइया थांदों